खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे फिन आरोबाव बिटिआर आव हायुङारि पार्क बे समाव मोननो हाबाय सिखना जोहोलाव हायुङारि पार्क जायखौ नोजोर बोनानै बे समाव बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों। बिथाङा बे आयदाखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ साबायखर बावनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे थांनाय सानाव थामहिनबा 5 जुन 2021 इं मायथाइयाव बिटिआर सोरखारनिनो गोख्रों नाजानायजों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि जे गोख्रों नोजोर बोनायजों बे समाव बिटिआरआव मोनसे बै समाव हायुङारि जे पार्क थामहिनबा रायमना नेशनेल पार्कआ गायसन जादोंमोन आरो थिग बेबायदिनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नाजाथाबनायजों फिन आरोबाव बिटिआर ओनसोलाव सिखना जोहोलाव नेशनेल पार्क मोननो हाबावबाय। बे बर' हारिनि थाखाय आरो बिटिआर हालामनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव आरो थुलुंगाथाव बाथ्रा होननानै बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारि बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर सोरखारनि नाजानायजों थामहिनबा बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिनि गोख्रों नोजोर बोनायजों बे समाव बिटिआर हालामाव मोननै नेशनेल पार्क बे समाव मोननो हानाया जोंनि थाखाय जोबोदनो थुलुंगाथाव होननानै जों बुंनांगोन। मानोना बेनि गेजेरजों रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लानानै हाग्रानि सम्पदफोरा बे समाव रैखाथि मोननायनि लामायाव आरो बे आयदाखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा बुंथिबावदों जे खौरांगिरिया सोंदोंमोन जे बे समाव सिखना जोहोलाव हायुङारि पार्कखौ बे समाव फोसावनायनि उनाव माखासे आयेन बेरेखा थानाय सुबुंफोर नखरफोरखौ मा खालामनाय जागोन होननानै सोंथि खालामदोंमोन आरो बे आयदाखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया बुंथिदों जे जाय बिथांमोना सिखना जोहोलावनि सिङाव आयेन बेरेखायै दं बे आयेन बेरेखा थानाय नखरफोरखौ बे समाव बै जायगानिफ्राय सरकारारि भाबै बिथांमोनखौ बाहेराव फैनो थाखाय बा बि सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनिफ्राय बायजोआव फैनो थाखाय खावलायदों आरो बिथांमोननो बे समाव रिहेबिलिटेट थामहिनबा बिथांमोननो जाखिनि सरकारारि भाबै बा बिटिआर सोरखारनिफ्राय बिथांमोननो बे समाव हा होनाय हाबाफारि बे हा होनाय हाबाफारिखौ बे समाव मावबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा दासिम बिथांमोननो 101 नखरखौ बे समाव बे हायुङारि पार्कनि थानाय सुबुंफोरखौ बे समाव बेनिफ्राय जानगार होनो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आरो दिनैबो फैनायनि गोबां नखरफोरा जाय बिथांमोना आयेन बेरेखायै बे हायुङारि पार्कनि सिङाव दङमोन बे सिङाव थानाय बे सुबुंफोरा बे समाव बायजोआव फैनायनि थाखाय बाथ्रा बुंथिदों होननानै फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे जाय बिथांमोना बे हायुङारि पार्कनि सिङाव दङमोन बिथांमोननो थाखाय सरकारनिफ्राय बिटिआर सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनो थाखायबो आवगायदों होननानै बाथ्रा बुंथिदों थामहिनबा बिथांमोनखौ माबोरैहाय बे समाव रांखान्थियारि गोख्रों खालामनो हागोन बेखौ नोजोर बोनानै बे समाव बिथांनो रांखान्थियारि मदद होनो थाखायबो आवगायदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। मैयानि साना 6 मार्च 2025 मायथाइया जोंनि बर'लेण्ड हालामनि थाखाय जारिमिनारि मोनसे सान जानानै थाबाय। मानोना बे सानाव जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा नाजाथाबनानै सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जोङो दिनै गायसननो हाबाय आरो बियो अफिसियेलि नटिफिकेसन जाबाय। बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा। बिथां मानब गेदेर प्रमद बर'नि दैदेननायावनो जोंनि सरकारा मोननै नेशनेल पार्क बानायनो हाबाय। 2021 मायथाइनि 5 जुन खालि जोङो रायमना नेशनेल पार्कखौ गायसननो हादों आरो दिनै मैयानि अक्ट'आवहाय 2025 मायथाइनि नैबे 6 मार्चआव जोङो सेकेन्ड नेशनेल पार्कखौ गायसननो हाबाय। गतिके खोब रंजाथावना बाथ्रा बे जोंनि थाखाय आरो बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय बिटिआर बासिनि थाखाय मोनसे बोर जानानै थासिगोन।
थांनाय माखासे सिगां नेशनेल पार्क फोसावजाखांनायनि उनावबो जोंनि रायजो राजाफ्रा बेवहाय इलिगेलि मोनसे इनक्रोचमेन्ट खालामदोंमोन। बेखौ लानानै नोंथांमोना रायजो राजाखौ खावलायनायजों फैफिननो खावलायदोंमोन, नाथाय ससियेल मिडियाआव जों नुदों जे एभिक्सन खालामनायनि बाथ्रा बायदि बायदि सोंखारिनायखौ जों नुदों सार। इभिक्सन आरो इजेक्सन बेवहाय मोननै सोदोब दङ। जोङो जाय मानसिफ्रा BPFनि थुनज्लायनायावहाय हाग्रा बंग्रा धंस' खालामनानै दिनै बिटिआरखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों, बेफोरबायदि मानसिफोरनि थुनज्लायनायनि थाखायनो दिनै हाग्राया जोबस्रांलांदों आरो बिथांमोनखौ बुजाय आजाय दिनै जोङो लाबोफिननो हागासिनो दङ। मैया जोङो बे नेसनेल पार्कनिफ्राय 28टा न'खरखौ जोङो लाबोनानै गुबुन जायगायाव रिहेबिलिट खालामनायनि थाखाय बेब'स्था लाबाय। बिनि सानसे सिगां 40 न'खर, बिनि सानसे सिगां 33 न'खर आरो दिनैबो गोबां न'खरा बेवहाय ओंखारख्लायबोगोन आरो बिथांमोननि राहा लामानि थाखाय हा गैयै मानसिफोरनो हा होनायनि राहा लामाखौ जोङो बानायगासिनो दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों, जोंनि माखासे थैसोबग्रा गावखौनो बर' लिडार होननानै बुंग्रा लिडारफोर दङ। बे लिडारफोरा दिनै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों राजखान्थिनि महर होनानै हाग्रायाव थांनायनि थुनज्लायगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंबो नायगासिनो दङ सोर मा बुंदों मा बुङाखै। फिथाइखौ गावनो गाव मोनगोन।